दिनै नैबेफोर गाज्रि थासारिखौ नुयोब्ला दिनै गबिन्द चन्द्र सारनो बोरैहाय भट होगोन मानो होनब्ला बिथांमोननि जिथु मोजां केरेक्टारफोरखौ बिथांमोना माइनास खालामनानै होदों बेनिखायनो खावलायदों सार गबिन्द सार नोंथां बे अबिनाशमोन बायदि मानसिखौ जुदि खिथु लाफाबाय थायोब्ला नोंथांनि जिथु बे देरहागोनफोरनि इसारा बा फैगोन सरकाराव आरोबाव खुंथाय गोहो लानानै थाफाफिनगोना बेबायदि जुदि खामानि मावग्रा मानसिफोरखौ जुदि खिबु लाफायोब्ला नोंथांनि थाखाय बियो भयंकर जानो हागौ होननानै आं सानो जोंनि नैबे 2 नम्बर आमजुलि मैदेरखुलि मण्डलिनि सिङाव थानाय बे जोंनि मोनसे जिथु मण्डलि बे मण्डलिनिफ्राय जागायजेननायनिफ्राय जोबथा जोंनि जिथु मण्डलि गामि बे गेजेराव मोनसे दोंसे लामा दङ बे दोंसे लामाया जोंहा जाख्ल'जोब्बाय दैबानाजों थारैनो नंगौ बिखौ मिथिनानै दानि जिथु जोंनि ब्रादार अबिनाश बसुमतारी बिथाङा बे खामानिखौ मावदोंमोन अबिनाश दैमारी सरि जोंहा आं इसेबां टाइटेलखौ बुंनो हायाखै दैमारी बिथाङा बे खामानिखौ मावदोंमोन थारैनो नंगौ मावदोंमोन दा जोङो बे अखा बानानि सिगांनो बिथाङा मावदोंमोन बे खामानिखौ नाथाय जोङो खावलायदोंमोन बिथांखौ जेन दैबानानि सिगांनो बे खामानिया मोजां जायोमोनब्ला मोजांमोन नाथाय बिथाङा बे खामानिखौ मावनानै आद्रा खालामबाय आरो बे आद्रानि जानायनि जाहोनाव जाहा जोंनि नैबे मण्डलिनि जिथु बा जोंनि गामिनि लामा बियो खोब गाज्रि अबस्थायाव जाबाय गिसिखालांबाय आरो जे बर्डार प्रटेक्शननि नामाव बियो आद्रा जे बर्डारजों प्रटेक्शन खालामनानै होबाय बाखिथिं बियो औवादों बियो प्रटेक्शन होदों आरो दा बे प्रटेक्शनखौ बबे जायगायाव नुखो बियो बर्डार प्रटेक्शनखौ जे औवादों होनाय दा नोंथांमोना सावगारियाव नुनो मोन्दों जेन ससेखौ बियो औवाजों प्रटेक्शन होदों दुनियाव बर'बो बेबायदि जेन बे बर्डार प्रटेक्शना औवादों प्रटेक्शन जानाय बा प्रटेक्शन खालामनांगौ बेखौ जों नुवाखै बेनिखायनो आं ब्रादार अबिनाश दैमारी नोंथांखौ खावलायदों जे नोंथांनि आद्रा खामानि बे खामानिखौ नोंथाङा मावफुंजोबनांगौ आरो थारैनो नंगौ जुदिहे नैबेबायदि आद्रा खिद्रा जुदि खामानि मावोब्ला रायजोफोरा दुखु मोनदों आरो बर बेहेगै आं पार्सनेलि आं बिथांखौ खोब दुखु मोनदों मानो होनब्ला आंनि न'आ बे दैसाजोंनो नांजाबनाय जेन बे दैसाया दायो उल्था खुन्दा जानो हमबाय दा नोंथांमोना सावगारियाव नुदों जेन बियो खोब गाज्रि अबस्थायै खोलानिफ्राय बियो बे दैया जोंनि बे गामिखौ गाज्रि अबस्थायाव लाबोनायनि जिथु गाज्रि अबस्थायाव लाबोनो नागिरनाय जिथु लामाखौ जों नुहुरदों आरो खोब गिनाय मोन्दों जोंहा बेयाव न' बां दङ आरो लामा दब्रा दङ हान्थिनो मानो बे लामाया खोब गाज्रि अबस्था आरो बेफोर न' बांफोरा नै दं दैसा खाथियावनो दङ बेफोरो गिसिखाहां माहां बेबायदि नुनायखौ नोंथांमोना नुदों बेनिखायनो आं खावलायदों जेन बिथांखौ आं खावलायदों जेन बे खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ आरो जिबायदि बर्डार प्रटेक्शननि नामाव बे बर्डार प्रटेक्शनखौनो होनांगौ आरो थारैनो नंगौ आङो पार्सनेलि बिथांखौ आङो खनथामसिम आं बिथांखौ लोगो हमदों खनसे आङो गावनि जिथु रिजर्टआव थांनानैबो बिथांखौ आङो रायज्लायनो मोन्दों बिथांखौ लोगो हमनो हिसाबाव थाङाखै बिथांखौ आं लोगो मोननायाव गावनि रिजर्टआव बुंदों ब्रादार नोंनि खामानिया बेबायदि आद्रा जादों बेखौ मोजाङै मावनायमोनब्ला मोजांमोन आरो खनसे आमजुलि सकायाव बिथांमोनहा मोनसे मिटिं दङमोन बे मिटिङाव जेन बिथांखौ लोगो मोन्दों मिटिं जोबखांनायनि उनाव बेयावबो आं बिथांखौ बुंदों जेन नोंथांनि खामानिया आद्रा जानानै थादों बेखौ दैबाना बा बे अखा फैनि सिगांनो मावब्ला मोजांमोन होननानै आं बिथांखौ खावलायदों बिथाङा मावगोन होननानै बुंदोंमोन नाथाय नै दिनै अखाजों दैबानाजों जोंनि जिथु थांलाय फैलाय थासारि जिथु लामाया बेयो खोब गाज्रि अबस्था नोंथांमोना नुदों गारि भारा आरो गारि बारनायनि जेन दायो जेने तेने गुबुननि जिथु बारिफोरथिं एसे नांजाबनानै बारनो हमदों आरो बियो आरो खननैसो जुदि नैबे लास्ट जिथु अखा जे नैबे खासि बिबार होननानै बुङो जिथु खासि बिबार बुस्र'नाय बेयो फैबाय आरोबाव दा जिथु आरो माइ जिथु बिबार बारो बेयाव खनसे सोब गिदिर अखा हायो बेखौ जों मिथिगौ जों आबादारि हिसाबै बिथाङाबो आबादारि मिथिगौ खोब आबादारिनि लिडार होननानै बुंना लायो बिथाङाबो आबादारि हिसाबै मिथिगौ ओमफ्राय माइ बिबार बारनायनि अबस्थायाव खनसे खोब गिदिर बाना फैयो बे बानाजों हयथ' बे लामाया जोंहा जजोबनो हागौ बेनिखायनो आं गुरैयै खावलायदों आरो लोगोसे गोरायै खावलायदों जेन बिथाङा बे लामाखौ गोख्रैनो इमिडियेटलि मोजाङै बनायना होनो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसे साननानै नाय जोङो बिथांखौ जोङो समाज जानानै खोब खावलायदों लेंहरदों जेन फै जोंजों सावरायनो बे खामानिया बोरै मावब्ला मोजां प्रटेक्शन जागोन नाथाय बिथाङा जागोन थांगोन होननानैल' बुङो नाथाय फैया बेयावबो जों खोब दुखु मोनदों जेन गावनिनो मानसि गावनिनो जायगानि मानसि मोजां खामानिखौ मावनांगौ बेखौ जों खावलायदोंमोन आरो नाथाय जों नुनायनि बेलायाव बेबायदि एकदम जेथो बे फारसेथिं प्रटेक्शन होनानै फारसेथिं होयियावबो गुबुन फारसेथिं सोरनिबा न'फ्रा बेबायदि गिसिखालांनो हमनाय अबस्थाखौ नोंथांमोना सावगारियाव नुदों आरो बरबेहेगे आंनि न'आबो मानो होनब्ला लामाया जोंहा सानजागालै थाबाय
सानजा गालथिफोराव प्रटेकसन होनानै सोनाब गालथिं गिसि खालामनो हमदों। मानो होनब्ला आंनि न'आ सोनाब गालाव आंहाबो गिनाय दङ आरो गिनाय हिसाबै आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांखौ आं खावलायदों जेन बे न'आ जाहाथे बा बे हाफोरा जाहाथे दा गिसिखाथों बेनिखायनो मोजाङै प्रटेकसन होनो आं खावलायदों। थारैनो नंगौ बुहुमाव गैया जेन बर्डार प्रटेकसनाव औवाजों प्रटेकसन होनाय आरो सावगारियाव नुदों औवाजों बिथाङा प्रटेकसन होनायखौ बियो मालाबाबो जानो हाया आरो बे मालाबाबो होबथानो हाया। बिनिखायनो आं खावलायदों जाहाथे बेबायदि दा खालामथों आरो बिथाङा बुंनो नागिरो बे खामानिखौ आं अनुदानै मावदों बियो सेनसन जायाखैमोन। होमबा सेनसन जायाखैब्ला बियो मानो दांग्रोखो दांग्रोनो नाङामोन बिथाङा आरो बिथाङा बेखौ खामानिखौ मावनाय लोगो लोगोनो बेयाव जिसिबि सोदों फारसेथिं बियो खुरनानै बे अन्थाइखौ बहायनायाव मानो होनब्ला बे एसे गोथौ जानानै बे बुस्थुआ बोहैनानै बांसिन बेखौ गाज्रि खालामदों आरो बेखौ जों नुदों। बेनिखायनो खुरखालांबाय थादों। बिनिखायनो खावलायदों जेन नैबे जितु बिसायख'थिनि सिगां जेन नैबेबायदि थासारिखौ नुयोब्ला रायजो राजाफ्रा बोरै भट होगोन। आं खावलायदों गबिन्द सारखौ जों सनमान होयो, जोङो रन्जन सारखौ सनमान होयो, हाग्रामा सारखौ सनमान होयो, प्रमद सारखौ सनमान होयो, साफ्रोमबो जोंनि बर'नि लिडार बयबो लिडार। नाथाय नैबेबायदि इयुनथिंफ्राय बेबायदि सामसागिरिफोरा थायोब्ला रावबो लिडारा मोजां खामानि मावनो हानाय नङा। मानो होनब्ला दिनै नैबेफोर गाज्रि थासारिखौ नुयोब्ला दिनै गबिन्द चन्द्र सारनो बोरैहाय भट होगोन। मानो होनब्ला बिथांमोननि जितु मोजां केरेक्टारफोरखौ बिथांमोना माइनास खालामनानै होदों। बेनिखायनो खावलायदों सार गबिन्द सार नोंथां बे अबिनाशमोन बायदि मानसिखौ जुदि खिथु लाफाबाय थायोब्ला नोंथांनि जितु बे देरहागोनफोरनि इसारा बा फैगोन सरकाराव आरोबाव खुंथाय गोहोआव गोहो लानानै थाफाफिनगोना। बेबायदि जुदि खामानि मावग्रा मानसिफोरखौ जुदि खिबु लाफायोब्ला नोंथांनि थाखाय बियो भयंकर जानो हागौ होननानै आं सानो। बेनिखायनो जेन नै जोंनि गामियावनो नुदों माबायदि थासारि खालामदों बियो, मा अबस्था जादों बे दंग'आ। दिनै जोंनि लामाखौ जोंनि न' बांखौ जोंनि हा हुखौ गिसि खालामनो हमलायनाय उल्था खन्दा जालायनाय खामानि मावदों। बिदिबा बे गाज्रि खामानि गाज्रि। मानो होनब्ला मोजां मावथों होननानै जों लिडारफोरखौ खालामो आरो लिडारफ्राबो मोजां खामानि मावथों होननानै जोंनि बे समाजाव बा रायजोआव बे जायगायाव बे खामानिखौ हरदोंमोन। नाथाय खामानि मावग्राया बेखौ मोजां महरै मावाखै। बिनि दायनिगिरिया सोर जागोन? जोंहा गबिन्द सारा जादों। बिनिखायनो जाहाथे बेफोरबायदि लिडारफोरखौ सिनायनानै बेबायदि मानसिफोरखौ सिनायनानै जेन लोगोआव लाफाजाबनो आं खावलायदों गुरैयै। जाहाथे बेफोरबायदि जेन दुर्निति खालामग्रा सामसागिरिफोरखौ जाहाथे लाफानो बिथाङा गाव हारसिंनो बा गाव मोजां मानसिफोरखौ लाफानानै खामानि मावनोखौ आं खावलायदों जोंनि गबिन्द सारखौ। आं बिथांखौ सनमान होयो। जोंनि हंग्रामि नेता, हंग्रामजों फैनाय मानसि बियो। बेनिखायनो आं खावलायदों जेन नै बेफोरबायदि बेयाव बारस्लाय थाग्रा लिडारफोरखौ जाहाथे लाफानानै खामानिखौ दा मावथों। मानो होनब्ला बिथांमोननि इसाया जाख्ल'नो गावनि न'खरखौ फोजौनो बेखौल'सो इसारा बा थांखि लायो। समाजनि रायजोनि मोजां खामानि मावगोनखौ बिथांमोननि गेजेराव सिमांखौ बिथांमोना लाया। आं नुहुरदों। मानो होनब्ला जों खावलायखासेयावबो लिंहरसेयावबो बिथाङा जे रायजोजों बिथाङा लोगोआव फैनो हायासै। मानो रायज्लायफैनो हायासै? खारन मा बेखौ जों बुजिनो हादों बिथांमोना मोजां खामानि मावनो इच्छा गैयै सासे मानसि होननानै आं दिनैनि गेजेराव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंदों। बेनिखायनो थारैनो नंगौ अबिनाश ब्रादार जि आद्रा खामानि दङ आं खावलायदों बेखौ नोंथाङा गोख्रैनो मावफैनांगौ आरो बे जोंनि जितु गिसि खालांनाय गाज्रि अबस्था बेखौ नोंथाङा मोजां खालामफैनो थाखाय आं गोरायै खावलायहरनाय थाबाय।